जोंहा दाउ जानोसै दाउ बुथारनो नागिरदों नै लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ मोनसे भिडिअ'खौ बानायबावनाय थाबाय नै लोगोफोर आं दा बे रोखोमनि अनला ओंख्रि संनो नागिरदों आरो नै दा अनला हानोसै अनला दाउ संसै लोगोफोर दाउ लकेल न'नि दाउ नोंथांमोना ओंखाम ओंख्रि संनो दिन्थिलांसै आङो सनाफोर दाउ सावो जोंहा दाउ जानोसै 5 मिनिट खिनियाव गिदिरसो बियो सेरसे दाउआ अनलाखौबो सौनानै लाखाबाय अनला गुन्दैखौ अनलाखौबो हाखांबाय दा दाउआबो गोदाखांबाय संनोसै रेडि जाजोब्बाय गासिबो सामब्राम रेडि संसै लोगोफोर हायोबा बन हमबाय दसेजों Harus nanti selesai. दाउ बेदर एवनायावनो मस्ला मस्लि सामब्रामफोर होखाजोबदों आरो मगा दुन्दिया होबाय लकेल दाउ लोगोफोर जा टेस्टि जाबाय खांख्रिखला फ्राया मोनबाय गासिबो मोनजोब्बाय जानोसै लोगोफोर आंहा ओंखाम खुरबाय अनलाजों दाउ खांख्रिखला फ्रायल' जानोसै लोगोफोर आङो जाग्रोनोसै जानानै लाग्रोनोसै ओंखामखौ लोगोफोर आंहा बेसर सुनोसैलाय सान्दुं दुंबायना दिनैनिफ्राय थावा जोबहां जाबाय दाख्लै सौफैनाया एबार सुनोसै नै दिनै बेयाव 22 केजि दं आरो बेसर गोराना सुनोसै हाबाना फिनबा जारला जागोन एसेल' सुग्रोगोन
जि हाद्रि हाथर थाबोथारासै दैया मैला जाजोब्बाय दिनैसो सान्दुं दुंबायबा अयथासार लामनाय सुनाय बार'सबाहाय दिनै 22 डिग्री सुसै नङाबा रानाबा अखा हाबा जारला जागौलाय बेसरखौ फोरानबाय सान्दुंआ दिनैसो मोखांबाय नालाय नै नानियाबो फोरानबाय नोंबो फोराननो रोङो मा नानिया दासो उन्दुनानै सिखारदों जिफ्रा रिदि रिदां जाजोब्बाय सिथ्लायाव नै गयाथ' सेवजोब्बाय सेस जोंनाव अखाजों गया सेवजोब्बाय लोगोफोर